गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय बावहरनाय थाखाबाय आरो लोगोसेयैनो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय जों दिनै सावरायनो नागिरदों मोनसे बर'नि बयनिख्रुइबो मिनिथावनासिन भिडिअ सं आरोना थ' नोंथांमोननि थाखाय नंगौना नङा मिथिया नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय उनाव नायजोबनानै थ' आरो लोगोसे जाय बिथांमोना आंनि WhatsApp नाम्बार नागिरगासिनो दंमोन बिथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन दिनै थ' नोंथांमोना डिसक्रिपसनाव लानानै SMS खालामबानो जाबाय थ' जों दिनैनि भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना खोमायाव बिसिनायाव थानाय हेडफनखौ सोनानै लाग्रो नङाब्ला गुबुनजों जावजायोब्ला दाया आंनि नङा आंखाल मुलुग थ' नोंथांमोना नुबाय थ' ससे भिडिअबो मिथिबाय आरो लोगोसे दिनै थाम्बनेलाव नायनानै मिथिबाय जे नोंथांमोना जों आंखाल अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायावनो जों सावरायगोन थ' नोंथांमोना हनै थाम्बनेलाव नुदों दे थ' सेंग्रा सासे सिख्ला सानै गोबाना लादों आबे बेयावलाय बोरै आंखाल थाबावनांगौ जाखो जोंहा सासेखौनो मोनाखै सिंगोलै दङ दिनैसिमबो नाथाय बे एक्टरा मालाय हनै सानै मोनबाय थेवबो आंखाल दंबावो मा आंखाल दङ बिदिब्ला जों थौ लोगोफोर नाय आच्छा रायजोफोर मा बेलाय गिबियावनो फेन्दा गुफुर नुजाहां माबा खिथानथारि नुजाहां बोरैबा बार फैफ्लांबाथ' नुजाथारगोनसो रायजोफोर बोरै जागोन महरबो मोखांबो देखायालासिनो खिथुसो देखायग्रोबाय माथो जोंनो जारलालै आंखाल आया मा जाखो बेलाय लामा गेजेराव थांनानै आंखाल होननानै मोसालाबायबालाय बोरै जानांगौ जाखो सिख्ला नुनाय लोगो टाउनाव थांनानै बिदि सिख्लाफोरनि खिथु खारफानानै आंखाल होननानै मोसाबा जागोन नामा आबे आच्छा बेनिखायनो मस्ट फाननि भिडिअ सं होननानै नाम मोनदों बियो मुलुगाव थाखा फैसानि आंखाल आदायालाय टिकटकनिफ्रायसो स्टार हिर' जाफैनाय नामाब्रा ओंखायनो माबा आंखाल होनो आरो आखाइखौ गोजौ गाहाय खालामो आंखाल होनो आरो गोजौ गाहाय खालामो बेनो मोसानाय जाबाय बियो फाग्लायानो जोंनि आबौआसो मोजांसिन मोसानो रोंबावगोन बियो मुलुगाव सेंग्रा सिख्लानि आंखाल आदाया मा होनदों खेनसे होफिनलाय सलायबाय खनसे होफिनलाय मुलुगाव सेंग्रा सिख्लानि आंखाल आदा सेंग्रा सिख्लानि आंखाल नङा ओरै नायो ओरैबो सेंग्रा सिख्ला ओरै नायो ओरैबो सेंग्रा सिख्लाया बुंफबजोबनायसो ओरैबो ओरै नाथाय मोजां सेंग्रा मोजां सिख्ला मोननायासो गोब्राब माब्रै उल्थाबो बुङोब्रा आदामोनालाय मोनसेबो आं बेयाव नुनो मोनाखै जे बर'नि कालसारखौ लाफानाय जेनेबा बर' सिख्लाफोरा बर' दख'ना गाननाय मा अरायसम सिख्लाफोरखौ नुबाथाय माबा खान्दाखौसो देखायसिनना होयो माने उन्दै गथ'फोरखौ माने खान्दा गाननो फोरोंसिननाय बायदि मोन्दों आरोना थ' नेक्स्टआव माने भिडिअ बानायबा जाहाथे दख'नाफोरखौ मोजाङै गानहोनानै लाफायो आं बेखौनो मिजिंथियो IN प्रडाक्शननिसिम टाउन सहर बेरायब्ला गोसोआ आंनि सिख्ला मोजां नुबोला फाग्ला जायो आया आदाखौ आंलाय हाबा जाखांनायसो सानदोंमोन आदायाबो माबा सिंगेलसो नामाब्रा माबा सिख्ला नुबानो फाग्ला जालाबायनो बोरै जानांगौ जाखो सिख्लाखौलाय जेराव थाङो बेयावनो लोगो मोनखागोन माथो सिख्ला नुबानो जे फाग्ला जाबा बोरै जागोन मा फाग्ला बेलै सिख्ला नुबा सोरबा फाग्ला जायो नामा टाउन सहर बेरायब्ला आदि मद बिखा फान्दां नुयोब्ला गोसो आंनि फार्स्ट मिनिट जखम जायो ये क्या है सोले भाई फिर से लगा वीडियो फिर से आं बुजियाखैमोन रायजोफोर एक्टरा जोंना मा देखायनो नागिरदों आखाइ सोमावनायजों बे फेन्दा गुफुर सोमावना देखायनायजों मा देखायनो नागिरदों नाथाय नोंथांमोनाबो बुजियाखै नङा होमबा थ' बिदिब्ला खेनसे नायफिनबा आदानि मेगना जे गोजौथिं खारलांबाय थादों माखौ नायदों बुजिदों दे आंबो बुजिदों सिख्लाफ्रा अननायखौ होयो आंनो आजां गाजां
आदायाबो एसे बोरायथारबाय नालाय ओंखायनो सिख्लाफोरखौबो बायनो गोनांथि जायो 3,000 4,000 5,000 होननानै नाथाय बेफोरबायदि बायनानै लानाय अननायाबो मालाबा बिस गोनां जायो आदा नों मिथिया नामा न'आव उन्दुनायाव गानग्रा ड्रेस बायदि गाननानै खान्दा दानो फेन्दा गुफुर नुजालायनानै आरो गागदावलायनानै मा देखायनो नागिरदों बेलाय आच्छा सेंग्राफोरखौ फागोला खालामनो नागिरदों नामा आब'आलाय हे आसोलफ्राबो रोंमारगौलै सिख्ला खान्दा दा गाननानै गागदावना थानायखौ नुनानै एफा मोसादों नोंसोरो जोंबो मोसागौमोन दा अब'से जानाय लोंनाय बेरायनाय गाननाय जोमनाय बेरायनाय जानाय लोंनाय बेरायनाय गाननाय जोमनाय बेरायनाय नङा सेंग्राफोरखौथ' नुबाय दे गामसा गानहोबाय होननानै बाट सिख्लाफोरखौबोथ' मानो गानहोआसै मा सिख्लाफोरालाय माबा हारिमुनि जेबो माबा गैया नामा मावनांगौ बिबान गैया नामा सेंग्राफ्राथ' गानबाय दे बास मानिबाय मोजांनि खोथा नाथाय सिख्लाफोरखौबो गानहोथारनांगौमोन आंनि बादिब्ला मानोना बे भिडिअ समाव मोनसेबो सिख्लाफोरा दख'ना गाननायखौ जों नुनोनो मोनाखै दानि जुगनि सिख्लाफ्रा अननायखौ होयो आंनो आजां गाजां आंखाल मुलुगाव थाखा फैसा थ' जों मिथिखायो रायजोफोर मानसिनि जिउआव माब्लाबाबो आंखाला जोबनानै थाङा होननानैथ' नोंथांमोना मिथिखायो गावनि जिउआवनो जाखानाय नङा होमबा नाथाय आं बे भिडिअखौ नायनानै बुजिनो मोनासै जे बिथांमोना मा आंखाल दंमोन थ' बिनिखायनो जेबो आंखालखौनो नुजायासै नालाय थ' बिथांमोना आंखालनि नामखौ दोनस्रानांगौमोन आंखाल गैयै जिउ होननानै थ' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय थ' लोगोफोर आं बेखौनो मोनसे खावलायदों थ' नोंथांमोना जाय बिथांमोना वाट्सएपआव मेसेज खालामदों नोंथांमोना अननानै नामखौ खोन्थाबानो जाबाय आरो लोगोसेयैनो थ' नोंथांमोना गाज्रि भिडिअ होननानै नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै गाज्रि जेबो कमेन्ट हरा आं बेखौ मिजिंथिबाय